YouTube channel. दिनै आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों। दिनैनि भिडिअआवहाय आं नोंथांमोननो खोनासंनो सानदों हिन्दी मेथाइनि मिउजिक, हिन्दी मेथाइ। बे हिन्दी मेथाइखौ आं पियान' नोंथांमोना खोनासंगोन। नोंथांमोना जुदि खोनासंनो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम। आरो बिदिनो सोरबाफोर आं चेनेला गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअफ्रा मोनहैनो हानायफोरबादि। Some